खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 13 सेप्तेम्बर 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय रासिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि, रां जोबस्रांगोन, आरजिनाय धोनफोरा जोबस्रांनायनि लामायाव फैगोन, गाज्रि सान। वृष राशि, गियानि जागोन, मोजां गोसोजों मोजां थांखि लानो हागोन, गाहाम सान। मिथुन राशि, आय गोनां सान, मोजां खामानि मावना लानायनि खाबु फैगोन, धोन आरजिना लानायनि मोजां सान। कर्कट राशि, जेंना गोनां सान, जेबो खामानि जाफुंनाय नङा, दुखु खालामनांगोन। सिंह राशि, धोन सम्फथि जोबलांगोन, खरसा जासोगोन, रां-खावरि जोबस्रांगोन। कन्या राशि, मुलाम्फानि सान, बायदि बिथिङाव जौगानो हागोन, धोन सम्फथि आरजिनो हागोन। तुला राशि, मोजां खाबु आखाइयाव फैगोन, बयजोंबो मान होजागोन, समाजाव अनसायजागोन। वृश्चिक राशि, नख'राव नांलाय खमलाय जानो हागौ, खौसेथिया बायगोन, गुबुनफोरजों मिनिजागोन। धनु राशि, गोजोन गैयै सान, गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन, खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। मकर राशि, मोजां मोनलायग्राफोरनि थाखाय मोजां सान, जुलिनि रादाय मोननो हागोन। कुम्भ राशि, बायदि मुवा बेसाद गोमानो हागौ, रांखावरि खरसा जासोगोन, जेंना गोनां सान। मीन राशि, मिजिं थिनायफोरा जागोन, सानखौ गाहामैनो बारहोनो हागोन, गाहाम सान। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।